सेंग्रा बैसोआवनो बोराय जायोबा बिराद दिगदार जायो किन्तु Talk to you for a few minutes? Oh, that's all right. Can you hear me call your name in the morning? Hello everyone, welcome back to the channel. आशा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनै मोननायाव मोननै घटना जानानै थांबाय जोंना। फार्स्टआ जाहैबाय जोंनि चेनेला मनेटाइजेशन अप्रुव जाबाय। नोंथांमोना एडभार्टाइजमेन्ट्स भिडिअनि सिगां नङाबा भिडिअनि उनाव नुबाय जानो हागौ। Thank you so much for that. And the other incident was मा जादों नानिया मैया मोनायाव बिसनानिफ्राय गोलैदों गिर गई बेड से तुझे गिरा मम्मा बिसनानिफ्राय गोलैबाय ओमफ्राय जोंबो मिन्थिथ'वाखैमोन ओमफ्राय अचानक से गाबबाय आई होमबासो मिन्थिबाय गान्दु सुद्दायैनो बियो गोलैनानै दङमोन गावनि सफ्ट टय फुथुला गान्दु साथामजों गोलैदों बिसनानिफ्राय बि उन्दै समाव आंबो बिराद गोलैखांबाय ओमफ्राय बिसना गिसि खालामखांबाय उन्दै समावथ' जाखायो बेफोर दासो डाइपार माबा माबि फैबाय दे दिनैनि ब्लगखौ नायलांदोलाय दिनैबो एसे जों ट्राइ खालामगोन मोजां बानायनो खिन्थु वीकडेसआव एक्सपेक्टेशनखौ एसे खम दोन इन्टारेस्टिंबो जाया जानो हागौथ' खिन्थु नाजागोन interesting खालामनो बिरादनो गुड मर्निंग बोल दो सबको हाय बोलो Good morning. Very good. I know that you don't sleep too well through the night. With the rain outside always pouring, so I don't. आयरन मैन बहुत हंसता है नहीं नो स्कूल मत हंसो तभी तो नहीं हंसेगा उसको बोलो नहीं बोलोगे तो हंसेगा बोलो उसको Just wrap my arm around you to hold you tight. नहीं लगा पर देखा दाली से ले तो नहीं दाली को शॉर्टकट हो से बने ना किसी खामानी दंग नालाय खामानी बाताय बिदिनोसै जानला मोनला जानाय दालिखौ आं माबायदि सङो मुसुर दालि लाबाय एसे दाना दाल लाबाय होमबा टेस्टआ मोजां फैयो मिक्स खालामनानै दालिफोरखौ सङोबा ओमफ्राय बे जाहैबाय मा दालि बुङोथाय आं मिथिलालै बेखौ मुग दाल बुङो नामाथाय मुग दाल एसे होबाय बेसे मोनथाम दालिखौ मिक्स खालामबाय एसे टेस्टआ साबसिन फैयो I haven't anything else to do. दा बेखौ मा खालामगोन आङो सुनानै बाव पियाज संख्रि बानलु गासिबो होखानोसै ओमफ्राय खनसेनो बन्द खालामनानै दोनसै बेखौ ओमफ्राय सिटी मारिबानो खुननै खुनथामसो सिटी मारिबानो बे कुक जासिगोन आरोखि ओमफ्राय बिनि उनाव लास्टआव एसे गार्निशिं खालामगोन दा बेनो आंनि दालिनि रेसिपिया शॉर्टकट आमा सुसु I think it is very important that जोङो सेल्फ रिलायेन्स जानो सोलोंनांगौ आंथ' उन्दैनिफ्रायनो बाहेरायाव थानाय नालाय स्टार्टिं अफ माय स्कुलिं डेज आङो जेला फरायनाय स्टार्ट खालामदों होनबानो आं बोर्डिं स्कुलाव थायोमोन ओंखायनो आं एसे संनाय मानाय बेफोरखौ सोलोंनानै लाखादों मालायफोरनाव डिपेन्डेन्ट जायोबा खामानिफ्रा थाब जाया आरो नों माबायदि लुगैयो बेबायदि जाया ओंखायनो सेल्फ साफिशिएन्ट सेल्फ रिलायेन्ट जानो हायोबा मोजां नै गासिबो रेडि जाजोब्बाय नोंथांमोनानो दिन्थिदों आं माबायदि सङो दालिखौ शर्टकाटआव संख्रि होबाय थाव गुबै होबाय एसे सामब्राम ग्रीन चिली रेड चिली नानिया बांद्राय जानो हाया ओंखायनो खम होगोन बे जाहैबाय धनिया पाउडार दिस इज योर टर्मरिक हालदै एसे बावनोसै 3 to 4 टाइम्स सिटी नांगोन बाव मानोना बाव बुद दालिबो दङ एसे गोरा जायो नालाय बेखौ रुइहोनो मोनब्रैसो सिटी नांगोन ओमफ्राय जेला मोनब्रै सिटी जायो बिनि उनाव नोंथांमोनहा मा खालामनांगोन बेखौ एसे खुलिनानै गोदौ होदो ओमफ्राय दुन्दिया एसे होदो होमबानो दालिया रेडि दा जोंना मेनुआ दिनै खोन्थानि माबायदि मेनुआ जाहैबाय जोंना दालि
राइस नानीजों आंजों दावदै जागोन ओमफ्राय आलु भाजा दं एसे सिम्पल एखनबा बिदिनो लाइट जानांगौलै लाइट तो बाहा बांद्राय माइरं जायोबाथाय ओरैसो जाखायो एकदम उदैया मेरा पेट दिखता है हर वीडियो में अभी से मैं ऐसा स्टैंड करेगा अच्छा वाओ व्हाट्स दिस man very nice This ship I'm wearing it. what did you make Here. huh Ship. this is your ship wow Oh no. nice man very nice say hi Hi. say hi here show them your ship come on hey रायजोफोर जोंहा ओंखाम जानोसैलै ओंखाम मोनजाबाय दालि संनायाथ' गोथाव जाखाबाय नोंदां नोंदाना शॉर्टकट जैसा ही टेस्ट भी है शॉर्टकट वाली हैं इट्स गुड ना कबूतर आजा रोटी खाओ कम इन्होंने खाना फिनिश किया अब भी खाना फिनिश करो है ना हाई फाइव hey रायजोफोर नानियाबो आंजों खामानि मावफादों दिनै नानीनि लैपटॉप पापानि लैपटॉप नै बुरिया साहा बानायबायलै साहा लोंनाय सम जालायबाय नालाय बेलासिबाय दिनै खामानियाबो एसे रिलेक्सड जादों बांद्राय हेभि नङा दिनै मंगलबार नालाय समबाराव खिन्थु बिराद खामानि जायो जोंना कैसा चाय बढ़िया विदाउट जिंजर हे जिंजर गोसोखांदों दासो हाइजें गैयालै सोरहाबा न'आव हाइजें दंबा एसे ओरै फाटिहरदो सायाव हाइजें नांथारगौ नङाबा मोजां मोना जोंनि लाइफ चाय बनानी नहीं आती सबसे साबसिन साहा जों सानैनि गेजेराव आं बानायो कभी भी नहीं बनाता हमेशा मैं ही बनाती हूँ जब पति को कोई काम नहीं करना होता है तब ये समझ लेना चाहिए लड़कियों को जब बोलते हैं कि अच्छा बनाती है एक्चुअली अच्छा नहीं बनाती है उसको बताना नहीं है इसलिए साननानै नायोबा जोंना लाइफआ बिराद रेगुलार बोरिं रुटिन जाबाय फुङाव सिखारदो साहा लोंदो खामानि मावदो ओंखाम संदो जादो खामानि मावफिनदो आरो बेलासिनि साहा फुदुंदो खामानि मावबावदो दसे साहा लोंखांनानै 6टा 7टा 8टासिम खामानि मावनानै आरो ओंखाम संदोलाय मोनानि थाखाय जादो उन्दुदो मा रुटिन जाखो जोंना बोरिं जाबायलै लाइफआ जेलासिम बे COVID-19 जोबा आरो बिनि वैक्सीन फैया जोंनि लाइफआ बेबादिनो जासिगोन ना बाहेरायाव सान्थि मथन थांनो हायो ना न' सिङावनो मोजाङै थानो हायो बेबादि जासिगोन गाबोनसिम जों क्वारेन्टाइन जानानै दङ न'आवनो बिस्तिबारनिफ्राय न'नि बाहेरा एसे ओंखारनो हासिगोन दामानि बिराद एडजास्ट खालामनानै दङ जानाय लोंनायखौ एसे टेक केयार खालाम बांद्राय जानला मोनला दाजा सेंग्रा बैसोआवनो बोराय जायोबा बिराद दिगदार जायो खिन्थु गोसोआव लाखि टेक केयार बाय